जोब्बाय नै अनोसो एलाय नै दे गाखोदो जोंहा दे दे गाखोदोलै लोगोसे दे नायलाय गाखोला बियो नैलाय मालाय खथ्थ' मोजां नुदो नै मालाय गाखोनो नागिरदों नै गाखोनो नागिरदों दे गाखोदो बाबा दे सना गाखोदो दे औ आं थाबायफागोनथ' दे दे गाखोनाय नंलाहाय हेल' लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय ओमफ्राय नै दाखालिफोर जेरावबो थांनाय माने बेरायहैनाय जायाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनैहायो दसे बेरायनानै फैनोसै आरोना माबायाव निज्लागुरियाव बेरायहैनोसै जोङो दसेनो फेमिलियैनो रावजोंबो थाङा लोगोफोर सफैबायानो नै हाबहैग्रोनोसै होनबा लोगोफोर बेकग्राउन्डआव जि दावराव आरोना लोगोफोर ओमफ्राय गान दामनाय पिकनिक जानाय नालाय बयबो जि दावरावानो जादों ओमफ्राय मा दं मा गैया नोंथांमोननो जा हायो देखायनो नाजानोसै आरोना लोगोफोर सान्दुंआबो जा सान्दुं मोदानखाबाय मा दं मा गैया नोंथांमोननो देखायनोसै आङो बेसेबां हायो बैथिं थांबावनोसै बैयाव मानसिफोर बिराद दंना लोगोफोर ओंखायनो बारा थांथ'वासै आरो दा एसे खम जाबा थांनोसै गिटार फट' खेबजानायनि एसे जेरै मानसिफोरजों हाय Here we are, we locked down in different cities, and our virtual connection falls apart. Guess it's been too many years since California. Now the memories of us is all I have. See, one day I'm gonna reach ya, take a plane for many miles. We pretend that time didn't pass us by when we're on Mulholland Drive. I know it won't be long before dawn, gotta be patient for a while. Someday we'll look at stars in distant sky when I'm on the other side. Take me back to the life that we once knew. नै लोगोफोर दसे बेरायनानै दसे ओरै जिरायफैबाय आरो जों लोगोफोर ओमफ्राय एसे जानोसै दसे बावनो जानोसै लोंसै दसे बेरायबावनोसै ओमफ्रायो थांफिनसै आरोना लोगोफोर नै
खना गासिबो बिफां साया खालि गैखाला आरोना लोगोफोर फुङावनो फैनांगौ नङाबा जायगाखौ मोननो नागिरलाया ओरैबो दंजोबो ओरैनो दंजोबो ओंखायनो बेखौ जागोन एसेल' दखाना ओरैजाय जादों नै दखाना ओरैथिं मा नांगौ मोनजोबगोन आरो ओंखामबाबो मोनो बेयावनो गोथाव याम्मी गाइखेरखौनो बारा जायालै बियो ओंखायनो मोजां मोनासै बारा केकखौसो जाबाय ओंखामबो जाना फैदों आरो दा उखैबा जागोन लोगोफोर जों मा लाबोदों गासिबो संनानै लाबोजोबखादों आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैनो जानोसैल' बेयाव ओरैनो जोंना बोराय बुरै ज' फिसा फेमिलिजों ओरैनो फैनायसै नालाय संफैलायासै संनानै लाबोजोबखाबाय बे ना फ्राय नैबे सेवाइ गाइखेरजों बानायनाय ओमफ्राय नैबेयो अमा बिथै बिखा बिबु ओमफ्राय मोदोम एसे दंदेरो ओमफ्राय ओंखाम एसे लाबोफाबाय आरो बारा बुरजा नङा एसे एसे जाना थांसै जानाबो फैखादों एसे बाबा इन्ट्रेस्ट मोनदों दा नोङो मोजां मोनदों फैनानै मोजां मोनदों आजाया हर्स गाखोनो होन्दोंमोनथ' गाखोयो हर्स गाखोयो आखना हनानै बुं गाखोना गाखोआ गाखोयो गिनो नाङा दे खोस्लिखौनो लाबोफानो बावदों ओंखायनो सामसजोंनो हायनांबाय Bodo kurang lah. लोगोफोर जोंहा जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जाखांबाय ओमफ्रायो दायो आजाया गारि गाखोनो थांनो नागिरदों ओमफ्रायो गारि दसे गाखोनोसै गराइ गाखोयोबा गराइयावबो गाखोनोसै ना लोगोफोर ओमफ्राय गराइखौथ' गाखोनाय बायदि नङा बायदि मोनदों आङो माबा गियो बियो दा नायनायसै आरो बबेयाव गाखोनाय जायो थ' थांसै थ' हर्स गाखोनोसै जोंहा हर्स गाखोनोसै थ' र' खारनो हाबाबा बेसेबां गरायालाय बेयो 50 थाखा गाखोयो गिगोन ना मागोनसोथाय दे गाखोग्रोनायलाय खनसे गाखोनायो गिनो नाङा दे दे बाव खनसे गाखोनायदे बे थाबाया दे गिगोन नामा गाखोयो गाखोयोबा मानो गिखो हो थ' गाखोनोसै हो नै मालाय माम जादों दे गाखोदो मानो गिनांगौ ओमफ्राय नै अनोसो एलाय नै दे गाखोदो सिङा दे गाखोदो लोगोसे दे नायलाय गाखोला बियो नैलाय मालाय खथ्थ' मोजां नुदो नै मालाय गाखोनो नागिरदों नै गाखोनो नागिरदों दे गाखोदो बाबा दे सना गाखोदो दे औ आं थाबायफागोनथ' दे दे गाखोनाय नंलाहाय गाखोनो नागिरदों हनै गाखोनो नागिरदों हनै आनैया नों गाखोआ गाखोहैदो दे सुना दे लोगोसे गाखोहैदो नै मालाय आब'मोनहा गाखोनो नागिरदों गाखोदो गिबायसो नायलाय मानो गिनांगौ गिनाङाथ' गाखोदो सुना दे
मालाय हौवाखोनसै ओइले मालाय हौवाखोन ना हरसाव गाखोन बाबा हौवाखोनसै हरसाव गाखोआ हरसावनो गियोसो लोगोफोर हरसाव गाखोनो माबायाव गरायाव गाखोनो गियोनो दाना गारियावसो गाखोफैबाय दा बोरबा नै सालायदो सालायदो बैयाव हमजोबबा A few minutes later. बायबो लाबोनो रोङाखैमोन आरोना बेखौ सावनानै गालांजोबनो नै लोगोफोर सेस लेथ्रा जाजोब्बाय बेखौ सावनानै गालांफिननो थाखाय सलायबो लाबोनो रोङासै माने संनानै लाबोजोबखानायमोन नालाय जोंहा ओमफ्राय बेखौ प्लास्टिकआवनो सोनानै लांफिननानै बैयाव डास्टबिन दं आरोना लोगोफोर बेयाव डास्टबिनाव गालांसै जोङो ओमफ्राय सोरबाफोर नोंथांमोनहाबो सोरबाफोर माबा फैनानै बिदिनो पिकनिक जाफैयो बिदिनो संफैयो माफैयो लेथ्रा खालामलाङो आरोना बयबो उन्दै उनला खारदावो गेलेयो एकदम बिदि फ्रि थाफैयो आरोना ओमफ्राय सोरबा सोरबाथ' बथल गारख्रुबनानैबो गालांबावोसो बिदि खालामनाङा लोगोफोर बयबो सोनानै लांफिनबानो जाबाय बैयाव बै लास्टावहाय माबायाव लामा जिङावहाय डास्टबिन दंखायो आरोना लोगोफोर बे डास्टबिनाव गालांनो हागोन सोनानै लांनानै न'सिम लांफालायनांगौ गोनांथियानो गैया लोगोफोर बुथुमजोबखांबाय बेखौ दा लामायाव बैहाय डास्टबिनावल' गालांसै आरोना नै लोगोफोर थांसैनि फट' लाबाय आरोना हेपि निउ इयार 2023 थांनो ओंखारबाय मोनाथारबायानो मोनालांसिगोन न'आवबो थ' थांसै बाबा मोनाबाय